आसामाखै। गोजां बोथोराव लिरना होआबैया बुरै मानसि गोजांगोन ना बार हाबोना हे। दा लिरनो थिननायखाय बिहामजोफ्रा खेबसे लिरना होबाय। लिरना हो आबैनो, आबैखौ अनाबा सोरखौ अनगोन हा? न'खौ लिरना हो दे आगै दे। गोजाङोना जों सेंग्रा मानसियानो गोजाङो, बे बार हाबोना न'आ। औ। बार हाबखायो। गुसु दा गुसु हाबो। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय, आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे भिडिअ आं नोंसोरनो देखायगासिनो दङ। दाखालि बावै आङो क'क्राझारनिफ्राय फैनाय समाव लामा ससेयाव बिसोरनि न'आव आङो हाबनो गोनां जादोंमोन। बेनिफ्राय बेवहाय सासे मोनसे न'खराव सासे आबै बुरै मानसि नुदो। आबैजों आं रायज्लायदो। बे भिडिअखौ आङो बे भिडिअनि जोबनायाव होगासिनो दङ। बेनिफ्राय आङो क'क्राझार आरो चिरां बेरायबाय, ओरैबायदि अनसायदो उन्दै उन्दै फंबाय बिनानावनि अनसायनाय, बेखौथ' बुंनो गोनां गैला। सोरनिबा दखानाव हाबोब्ला क'क्राझारावबो साहा दौनानै हरदो फ्रियावनो, साहा लोंफै आदा, साहा लोंफै फंबाय। बेनिफ्राय आरो क'क्राझार चिराङाव आंनि बैसोनिख्रुइ देरसिन आदै मादैमोन, बिसोरबो आंनि भिडिअखौ नायो। बेनिफ्राय ओरैबायदि अनसायनाय मोनबोदों, जाय अनसायनायखौ जिबनावथ' बावनो हानाय नङा। आरो बैफोर भिडिअआ इउटुबावबो थाखाबाय। आं थैनानै थाङोब्लाबो मालाबा बेफोर भिडिअआ माने हामेसा इउटुबाव थासिगोन। आरो बिसोरनि अनसायनाय, बिसोरनि जोंखौ लानानै बेरायहोनाय, क'क्राझारनिफ्राय लानानै चिरांनि जायगा देखायनाय, गासै लोगो ओरैबायदि आंनि जिउआव माने बिसोरखौ बावनो हायि मोनसे गोसोआव थाबाय। ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो, सासे बुरै मानसि मोनसे न'खराव ओरैबायदि दुखु मोनदों। आं सानो जोंनि गासै न'खरफोराव बेफोरबायदि मालाबाबो जानाङा। सासे बुरै मानसिया फिसालाखौ बा गासैखौबो फेदेरै फेदेरै, फिसाजोफोरखौ फेदेरै फेदेरै दिनै बुरैलांबाय। बुरैलांनायनि उनाव मावनो हायै जाहैबाय। मावनो हायै जाहैनाय लोगो लोगो बेफोरबायदि न'आव माने गोजां बोथोराव बेफोरबायदि थानांगौ जायोब्ला जोबोद दुखु मोनो। मानो होनोब्ला जों सेंग्रा मानसियानो गोजाङो गोजां बोथोराव, नाथाय सासे बुरैया बेसेबां गोजांबावगोन? सासे बुरैनि देहाया जोंनिख्रुइथ' गाज्रिसिन नंगौना नङा? अब्ला सासे बुरैया बेसेबां गोजांबावगोन? बे भिडिअखौ जोबनायाव नाय। आरो जायनि न'खराव आं हाबनानै बा बेफोरबायदि भिडिअखौ बानायनानै लाबोदो, प्लिज अन्नानै आं निमाहा बियो, जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरनिबा न'खराव बेफोरबायदि बुरैफोरखौ बेफोरबायदि माने न'फोरखौ लिरना होलायि, बेफोरबायदि बुरैया हारसिं माने न' लिरलायियाव थानांगौ बा जों मोजाङाव उन्दुनांगौ, बेफोरबायदि मालाबाबो रावबो खालामनाङा। मानो होनोब्ला जोंबो मोनसे समाव बोरायहैगोन आरो बुरहैगोन। अब्लानिया बै समाव जोंनि देहायाबो मा सिखारनो हायै जागोन, मावनो हायै जागोन, जेराव दोनो जों बेयावनो थानो गोनां जागोन। नाथाय जों बेफोरबायदि जोंनि बिमा बुरैखौ बा जोंनि आबैमोनखौ जों बेफोरबायदि खालामनो मोना। आं सानो गाज्रि मोननाङा। आधार कार्ड लांदों। आधार कार्ड लांदा आबै? आधार कार्ड लांदों, ओमफ्राय फैसा 100 100 खांना लांदों। आबै, नों गोजाङो मा हराव? गोजाङा आबै नोङो? गोजाङा, इलाय खमबला गांसे दंबावो। थेवब्लाबो इनि माबाया न'आ, न'खौ मानो लिरना होआखै आगैमोन आबैनो? लिरनो हास्लाबाखै दादा। हा? लिरनो हास्लाबाखै। गोजां बोथोराव लिरना हो आबैया, बुरै मानसि गोजांगोन ना बार हाबोना हे। दा लिरनो थिननायखाय बिहामजोफ्रा खेबसे लिरना होबाय। लिरना हो आबैनो, आबैखौ अनाबा सोरखौ अनगोन हा? न'खौ लिरना हो दे आगै दे। गोजाङोना जों सेंग्रा मानसियानो गोजाङो, बे बार हाबोना न'आ। औ। बार हाबखायो। गुसु दा गुसु हाबो, हराव बांसिन गोजांगोन ना आगै? ओंखागौ दा। बार हाबोना, बेसेबां खम्बल थाबाबो बार हाबगोन ना आगै? बुंदों आं, नोंसोरखौ जेरै अननो आंखौबो अनदो आबैफोरजों आंथ' गोजाङोना बार स्लिउ स्लिउ हाबो, जेबोआनो गैया इनि। बारा गोबावबोसो थाखालिया। बुरै मानसि जाबाय अन्थावथावनो। दान दं दान गैया। आबैया हारसिंसो संजायो नामा? जाया। ए। जाया। न'खौ आं बोरैबा मोनदों, लिरना होनांगौ ना। ओमफ्राय नों आंनि माबायाव आंनावथ' जेबो माबा गैया दा, ला भिडिअ ला। जेनेबा जास्ट गारियाव आंनाव बिस्कुट दं, लाबोलाबायनाय। आदसा। सिगाङावनो दंजोबो। बे दा देवालगुरिनि गस्ला गाननायखौसो फैसा होलांलायदों। बेयाव माबाया बिहामजो अनो ना बै? ओ, बिहामजोबो अनो। अनो ना? उम। ओंखाम होना होआ बिहामजोआ? ओ। होयो ना बै? होयो। बिहामजो अनो, आं बिहामजो थै थै आं थैजासे बिहामजोनाव थाखानायसै। मा खालामनो आबै ना, बेयावनो था ना आबै। औ, हायाबो आंनो लाखादों। आंनो बायखादों बे हाया। बे हाखौ आबै? ओं। बालाबारि अन्थाइबारि लाना होदां फिसाफ्रा मोजां जाथोंसै। देग्लाय खाफालानो गाज्रि गाज्रि जादों गावनो। ओंखाम जाबाय आबै? ओं। ओंखाम जाखांबाय? जाखांबाय। मा ओंख्रि जाखो? नै अमा बेदर संदों बेहाय उन्दुनो ओंखाराखै आबै? ओहो, मोसौ बेदर लाबोना होफैदों, अमा बेदर लाबोना होफैदों बिहामजोआनो। बिहामजोआनो मोजां मोनो ना बिहामजोआ? बिहामजोआ अनखायोनो आंखौ। ओंखायनो अनाबाथाय रायगौमोन आं बिहामजोखौ। बिहामजोआ नोगोर अनो आंखौ। अनाबा रायगौमोन आं आबै। माने मा भाग्य आं मिथिया, जों माने फैबाय थानाय समाव नोंसोरनि फिसौजोफोरा बैयाव थाबायबोबाय थादोंमोन। ए। बे गारिखौ लाखिबाय, नोंसोर बबाव थांनायदो बे हराव एसेबां गोजान? बे गारियाव दैखांनानै लाबोबाय, ओमफ्राय नोंसोरनाव फैबाय। ओमफ्राय आं बिदि उखुन्दै खुबाय थादों न'आ, आं सिथ्लायाव जिरायदोंमोन। उखुन्दै खुबाय थाना आं सानदों बेयाव मा उखुन्दै खुबाय थाखो, सोर दङ होननानै। आं बेयाव हाबफैबा नों अर सायबाय थादों आबै। हरखाबायनो अर सायखासै दान्दैफा उन्दुयो। आबै जों थांनोसै दे, नोंसोर आबै दे, नों थादे। न'आव थांनाय जे। जों गोजानथारनिसो आबै, बेनि नङा, जों बहुद गोजाननि। ए, गासिमबो? बिसोरो सोरबा सोरबा खाथिनि दङ, आं गोजानथारनि। ए। आबै दे, नों मोजां थादे आबै दे। औ। थादे आबै दे। आंबो थैजासे थानाय दे जायो। आबै दे। दे आबै दे थाथ'। आबैनि न'खौ लिरना होआबा आबैया गोजाङो दे आगै। आबैनि न'आ लिरना हो हामा, आं रायखागोन खिन्थु, आं बेफोरबायदि नुबा रायखायो बेखौबो, बिसोर बार स्लिउ स्लिउ दे, साननैसोनि उनाव आं फैफिनखागोन बेयाव। गिदिराबो आंसो लुहोदों खामला।